खैराबारियाव इउपिपिएल दोलोआ बिसायख'थिनि सिगां गोनांथार बुथ मेलनि सायाव नोजोर होदों। खैराबारि बियाबनि मोन 77 भट मिरुनि थाखाय बृहस्पतिबार खालि सानजौफुआव खैराबारि महिरंग कमिउनिटि हलाव मोनसे मावथिफोरनि जथुम जानानै थाङो। मोन 9 गुदि इउनिटफोरनि मावसाफोर दंमोन। इउपिपिएलनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थियाव बांसिन मासि मोननो थाखाय माराथन मावथिफोरनि जथुम खुंनाय जादों। बेनि बाहागो महरै दिनै खैराबारियाव मोनसे गिदिर मावथिफोरनि जथुम खुंनाय जादों। बे मेला दिनै 2000 दोलोनि मावथिफोरनि नुजाथिनायजों खुंनाय जादों आरो बेखौ ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि रमेश चन्द्र बर'आ दैदेनदोंमोन। बे मेलखौ इउपिपिएलनि मिरु बुंथिगिरि बाबुल बसुमतारिया बेखेवदोंमोन। बुथ मेलाव बाहागो लादोंमोन क'क्राझार बियाबनि एमपि जयन्त बसुमतारि, नेहाथारि समनाथ नार्जारि, सपन दास, मिरु आफादनि सोद्रोमा पदुम बर्मन आरो ब्रिज कुमार बसुमतारि, जाय बिसायख'थिखौ मिरु खालामनानै बिबुंथि होदोंमोन। बे बाथ्राया दिनै गनायथाव जादों। दिनै खैराबारि महिरंग फावथिनासालियाव खैराबारि समस्तिनि थाखाय मोनसे मेहेरगोनां बुथ सन्मिलन खुंनाय जाबाय आरो बे बुथ सन्मिलनाव आसलते गुबुन पाब्लिक फैयाखै। जोंनि दोलोनि जायफोर कर्मिफोर दङ बे कर्मिफ्रासो दिनैनि बे बुथ सन्मिलननि आफादाव फैदों, बिसोरखौसो लिंनाय जादों। पाब्लिक हिसाबै रावखौबो लिंनाय जायाखै। दा बे हाबाफारियाव दिनै जेरैबायदि फैदों, जोंहा 77टा सेन्टार दङ। गासै 77 सेन्टारनिफ्राय बबेबा सेन्टारावहाय जोंहा बुथ मेम्बारा दङ 32 जन, बबावबा 35 जन, बबावबा 39 जन, बबावबा 42 जन, बेबादि बुथ मेम्बारफोर दङ जोंहा। बे गासैबो 77 बुथनिफ्राय बेबादियै जोंनि वार्कारफ्रा दिनैहाय बेवहाय बाहागो लाफैदों आरो बे मोनसे एनेकुवा माने फोरमायफैदों बिथांमोननि जि एटेन्डेन्स बेयो जोबोद माने पजिटिभ आरो बिथांमोननि जिथु माइन्डसेट दिनै जों नुनो मोनदों इउपिपिएलआव थानानै बिथांमोना खामानि मावनो थाखाय बिराद गोसो गुदुं आरो एइबार रायजोफ्रा खैराबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेखौ सानबाय थादों बे कर्मिफ्रानो दिनै खैराबारिनि रिजाल्टखौ लाबोनो थांगासिनो दङ। फैगोन बाराव इउपिपिएलआ हारसिङैनो गतै बिटिसिआव माने 25टा सिट लानानै सरकार दानो थांगासिनो दङ। बेयाव खैराबारिनि नामा हाबनानै दङ। दा बेनिखायनो खैराबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिराद गोसो खुसि ओंखारबोदों आरो बेवहाय जायफोर कर्मिफ्रा बेवहाय फैदों बिथांमोना थांनानै गावबा गावनि बुथआव खामानि मावहैगोन आरो मावगासिनो दङ। बिथांमोना गावबा गावनि बुथखौ देरहाहोनानै लाना फैगोन आरो जेब्ला 77 बुथनि 77आव जोङो सायाव थागोन होमबासो खैराबारि समस्तिखौ रावबो जोंखौ फेजेननो हालिया। खैराबारि समस्तिखौ रावबो माने दखल खालामफैनो हालिया। इउपिपिएलआ एइबार फैबाय थानाय 3 माहनि उनाव खुंजानो गोनां काउन्सिलनि जि इलेक्सन बे इलेक्सनावहाय इउपिपिएलआनो देरहानो थांगासिनो दङ। खैराबारिनिफ्राय दिपेन डेकानि रिपर्ट, एनबिटि लाइभ।